औहाय हाङानो गजोबनोसै जा मेंबाय आं दंफाव एसेसेयाव मेंनाय सोर हौवाया जाहोगोनलै नोंखौ उदां उदांनो हामफे बेनिखायनो बारा लोदो जानाङालै सिख्ला बैसोफोराव ओइ साला अमा राजा गयदा साला अमा बुन्दा सैमा बांग्रा साला आंनि लोदोखौसो नों नोजोर होबाय थायो हो नोंनि दाहा जाखादों ना माखादों आं हा आंखौ लोदो होननानै बुंबाय थानो दानो नोंखौ खोमायाव हमनानै फिउ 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 फिदिंगोन आं गावनि मोदोमखौनो थिखोनो हाया आंनि खोमायाव हमनानै फिउ फिउ गारलायबावनो ओंखारबावोलै आरे मा होनदों नों बे खेदावना लानाय बायदि मोनदों नों मामोन हेबि नोंसोर आं जि खोनादों नोंसोरबो खोनादों ना औ मा गाबखौ बेयो आं हमनो नायासै मा बुस्थुमोन बे ओइ बेफोरखौनो गियो नामा हाग्राफोरावलाय आरो मोसाफोरनि फिसा मुफुरफोरनि फिसाफोरा गाबखौलाबायाखै बे बिमा नागिरनानै बेफोरखौनो थालाबाय थायोलै नोंसोरो बिख्लो गोबाबफोर साला ओमफ्राय जोंना बेरायनो फैनायानो आन्दायलाजोब्बायसो गावसालाजोब्बाय नारजि बुदांमोनहा बहा दङथाय आं टेनसनसो जाबायहाय बेयाव जिरायबाय थालालै एसे लासै लासै आवगायलांबाय थानोसै नामा माने जा थांदोंसै नामा न'आव ओइ गिलायबाय नामालै बेखौनो दाय गिनाङा माराजा आयौलै सोर गाबज्रिदोंब्रा आंखौ माराजा होननानैलाय माराजा नोंसो बेयावसो दङ आं जि गिदोंमोनहाय गोदाव सोरावलाय गारग्रो फैग्रोयो बिसोरबा नारजि बुदांमोन अरिजिनाल नंगौना नङाथाय अरिजिनालखौलाय बोरै सिनायो बुंलाय आबै आबौमोनहा बुङो माबा आथिङा उल्था जाबालायनो मोदाय जायोनो आथिङा सिदा जाबाथाय मानसि जायोनो दुमफाव मानसि गियोहाय आं नाहरनो हाला बिसिनिजाय आं गिबाय दा दुमफाव नोङो नाहरदोब्रा आंनोसो फाला गोलैबाय होनबा देना दुमफाव नाहरना प्लिज नाहरनो होनबा जै आफा बोराइ बाथौनि दुमफाव बयजोंबो अनजाथाव मेगन खनाजों मा नाहरदों अन्थाव बाथाव माथो बमरसोलै अमा राजाया गिदोंमोन नामालै आरे बमर नैबे अमा राजाया गिनो नैबे अमा राजाखौसो उल्था गिनानै खारनांगोन बे हाग्रायाव मा दं मा गैया इनिफ्राय बै सिखारिफ्रा नोंखौ हाग्रानि अमा होननानै होसोबालाय आं बे अमा राजाखौ आंखौ हाग्रानि अमा होननानै होसोलाय आंबो मोसानि सिंहनि महर लानानै होसोफिना नामा जाबाय जिरायबाय थाजाला थुदो थांनोसै आवगायलांहोबाय थानोसै थाइसे जायगायावनो ज' थालायबाय थागोन नामा आरो दुमफाव नोंहालाय मा जाबाय थाखो मानो सिखारनो रोंला ओंखाम उखैनो हाथारला आंहाबा माबाफोर जानो लुगैबाय आङो दे बारा गोबाव गैला बै खाथियाव थांनानै बनफायार खालामहैनोसै सैया खालामो नों मानो सुखुवा खालामो नों मानो दुखु दाहा होयो नों आंखौ मेगनाव मोदै सब समावबो इसेयावनो गाबनोल' नागिरबाय थायो हिनजावसो नामाब्रा हिज्रा थां बाल थां खबरदार अमा राजा आंनि मोरदांगिया सोब खालामनाया गावबा गावना गार्लफ्रेन्ड थानायखाय मालाय गैयिनि दुखु दाहाखौ बुजिया साला दानो नोंनि काला सिथाखौ बुरखांजोबना होगोनलै आं नोंनालाय एसेयावनो दाय जायोब्रा आं नोंखौ होनदोंल'सो जंखायदोंसोब्रा माथो नोंलाय गोदाव सोराव मेथाइ खनलाबाय थायो दुखुनिल' अमा राजा बुंब्रबा माथाय जेरावनो मोनो बेयाव नांलायनो नागिरबाय थायो मा औहाय सैमा मावजिफोर बायदिनो नांलायनायखौ दोनथ'नानै सोरबा सासे मोजां स्ट'रि खोन्थादो दे औहाय सोरबा स्ट'रि खोन्थामारलाय आंथ' बेबायदिनो गोदोनिफ्रायनो लुबैबाय थाखायोमोन दानसोरां हराव लोगोफोरजों बयजोंबो ज' जिरायना ओमफ्राय बनफायार खालामनानै लोगोफोरजों ज' जिरायना दानसोरां हराव अबेबा हाजोआव बा अबेबा हाग्रा खाथियाव दैमा खाथियाव टेन्ट लुलायनानै बेबायदि बनफायार खालामनानै रायलायनो लुगैयो माने इन्जय खालामनो गोसो जायो आरोना लोगोफोरजों मोजां गाज्रि सावरायलायनो फाइनालि दिनै जाफुमारबाय आरोना बिराद मोजां हरर स्ट'रि रोंगौ आं गियोहाय आं अमा राजा गिना दे मानो गिनांगौ जाखो हरर स्ट'रिफोरखौ खोनासंनो बिराद मोजांसो मोनो आं आया दुमफाव मा जाखो टेन्टआवसो ओंखारसोबायहाय आं देखो दुमफाव बेनिखायनो नों लोदो मिन्थिबाय जानाय लोंनाय उन्दुनायल'खाय नंमारगौदांहाय दुमफाव आं करेक्ट खोथाखौसो खोन्थायोब्रा नै आं सल' खोन्थानायदों खोनासं मेगनफ्रा रागागोन खोमा सानसेखालिनि बाथ्रा सानैसो सेंग्रा सिख्लाफ्रा हाग्रायाव होननानै बेरायनो ओंखारलांबाय माने कलेजनि प्रजेक्टनि खामानिनि थाखाय ओमफ्राय गासिबो हाग्रायाव अर खामनानै थैबाय नङा होमबा साला गयदा सब समावबो बाथि होनबाय थाग्रालै दे नोंनो खिथा आं खिन्थाला नोंनो खिथा दे मानो बिदि नोङो दे अमा राजा इखौ फात्ता लाबाय थाना नों खोन्था बेनिफ्राय बे सेंग्रा सिख्लाफोरा बे हाग्रायाव हाबहैनायसै हाग्रायाव हाबखांनायनि उनावसो जासिगोन मेन खोथाया मा जागोन दे खिन्थादो हाग्रायाव हाबखांनायनि उनाव सोरगिदिं हाग्राया खोमसि जाबोनो हमबाय जेथिंबो सियालनि गाबनाय जेथिंबो मोसा मुफुरनि गाबनायल'सै बे गेजेरावनो सासे सेंग्राया सिख्लानि गाबनाय खोनाबाय हाग्रा गेजेराव सोर सिख्ला गाबदों होननानै नायथिंबायबाय ओइ आं जेब्ला
सिख्लानि गाबनाय बायदि खोनाबायलै ओइ अंखा बिख्लोआ गिबायानो माबा खोनाब्रबबायानो दसेनो गथ'खानोबो खोनाबावबाय आं बाथो बमब्रामानि खोथाखौ दे अमारा खोन्थाबाय थादो बहाथो गाबबाय थामारदोंब्रा र' नायग्रोनो थांसै आं हासुनो थांनोलै सोरबा थांफायो नामा आंजों हासुनायावबो लोगो नांलायदों मा गावबागाव थांनो हाया नामा गिदोंसो दां मानसियानो आंखौ गिदों नंदों नै फान्था गेले हाजों थांबानोसै आंखौ हामारा सानदोंना नोंसोरो नै नाय ओमफ्राय ससेया मा जाखो खिन्थादो बेनि उनाव बिसोरो हाग्रायाव हाबखांनानै मोनसे जायगायाव बिसोर टेन्ट लुना थानायसै बेनिफ्राय सासे सिख्लाया हासुनो ओंखारना होनानै थांबाय बेयावनो मोदाया फैनानै बेखौ हमनानै लांबाय माथो खाहानिया जोंनि बायदि जाथारदों बमब्रमायाबो बायहेरायाव बिदिनो होननानै ओंखारलांबाय हासुनो होननानै नोंनि स्ट'रिजोंसो मिलायगासिनो माथो मारा जा खिन्थानांलाहाय नोङो जेबो नङालै सोमस्रि बेथ' स्ट'रियालाय मालाथो मोगथाङाव जाफेरोखाय होमबाबो बमब्रमाखौ नायगिरैलाय सोरबा माथो गोबावथार जाबाय हासुनो थांनाया आंबो हासुनो ओंखारबायहाय थ' आंजों सोरबा थांफानोबा आं हले हासुनो ओंखाराखैहाय ओमफ्राय हासुनो ओंखारबाबो थाङा आं बेयावनो थाबाय थागोन सानसे गिदों नामा गिनाहाय बारा थौदो दंफाङाव थांनोसै 5 minutes later. आयु दंबाव हाफां मोनाबो मोनफैला मा जाहैमारखो बिसोरलाय एफा गोबाव जाबाय माथो आं नागिरैनि नोंसोर थाथ' आंबो थांफानि र' आं हारसिं थानो गियोहाय मा होमबा नोंसोर सानैया थाथ' आं थांना फैनि हासुनोबो ओंखारखादों आं बे न'निफ्रायनो सोरबा सिख्लानि गाबनाय खोनागासिनो बे न'आव सोरबा दंथारो बे नाहैनि र' दाबो गाबगासिनो माथो दले नों सोर सिख्ला रुखु रुखु गाबगासिनो मोदै हुगारनो थांनि आं नोंनि बहाय थांनो नागिरदों नोङो ओइ नै बै न'आव सोरबा सिख्लानि गाबनाय खोनागासिनो आङो बेखौनो नायहैनो थांनाय दां ओमफ्राय नों दंफांखौ नुदों दंफांजों आंजों हासुनो होननानै फैबाय ओमफ्राय आं दंफांखौ नागिरबा मोनासै बहा थाखोथाय मानसिया ओमफ्राय दां बेयाव मा राजामोनजों फैलाय हाफां बै न'सेयाव सोर सिख्ला गाबबाय थादों नाहैमारनि आयौ जों सानैजोंनो थांगोन आरो बिसोरखौबो लिंहैनि नामा ओइ नाङा बै होमबालाय हाफाङालाय दसेनो बहा गोमाखो हाफां ओइ हाफां हाय बहा थांखो नोङो सिथोबा सोरहाय नोंसो साला अमा राजा माखासेयालाय बहा थांखो बहा थांखोथाय हाफांखौबो नागिरना मोनासै आं बमब्रमाखौबो नागिरना मोनासै गोदाव सोराव गोमाब्रबबाय थायोलै मानसिफोरालाय दसेनो दंफाङालाय बे बहा जेबो गैयानोलाय दंथारोमोनब्ला बेयाव सासे मानसि गोदाव सोराव सिगिबाय थायो थोदो बमब्रमामोनखौ नागिरैनि हाफांमोनखौ जेबोदां माथो रावबो मोनफैयासै एफा गोबाव जालायबाय थ' नागिरहैनोसै बिसोरखौ आं गिनायसो मोनबायहाय थौ होमबालाय नागिरहैनोसै